guys, welcome back to my channel and my new video. So guys, नोंथांमोना already मिथिखाबाय दिनैनि भिडिअ मा जागोन ओमफ्राय मानि सायाव जागोन ओमफ्राय so guys आं बारा बुंबाय थायालासिनो भिडिअखौहाय डाइरेक्ट स्टार्ट खालामसै आरोखि ना guys. so नायलांबाय थादो guys. दायो खानाया आंना बारा फैलाबायखाया आरो ओमफ्राय होमबाबो नाथाय दा डिस्टार्ब जालाबायो नामा so दायो एसे आं जेबो फुनाखै आरो मोखाङावहाय आंनि मोखांखौ नायनानै लाग्रोखादो स्टुडिय'ला दंलाजोबथारो नायनानै लाग्रोदो सिगां डार्क सार्केल दं आरोखि आं बेखौ एकदम नायनो हायालै मानो जायो आंनियाव so दायो टनार होगोनसै आरो टनार सोबाना लानो रावजोंबो सोबा जाफेराखै आं guys. मोखां गावबावोसोलै guys. आखाइ बेरो आथिं बेरो मोखां बेरो गुस्थि गावो एकदम so दायो आंनियावहाय दङ नैबेनि guys. सिगाङावहाय जेनेबा आङो इउटुबाव भिडिअ लाबोमोन आरो ओमफ्राय बिनि सिगांबो आङो बेबायदि देलायनाय भिडिअ एकदम आं मा देलायो बिदि भिडिअ भिडिअ खालामबाय थायोमोन आरोखि ना सिगाङावबो खालामोमोन ओमफ्राय आपल'ड खालामनाय जायामोन आरो मानो होनबा बे इउटुबाव भिडिअ माबायामोन आङो ओमफ्राय दायो नै फाइनालि बिदि भिडिअ लाबोमारबाय आं नोंसोरनि सिगाङाव ओरै खालामनाय आंना थाबथाफ्लाङो आरो बावफ्लाङो आंनियावहाय बांद्राय स्ट्र'बो गैखाया आरोखि ना गाइस ओमफ्राय आं जेखौबो होखोमानोबो साना लाखुमानोबो साना ओमफ्राय जा सबाय बिमा दं आं मोजांसो मोनो आरो सबाय बिमाखौ एकदम नुजा होनो थाखाय बेयावबो सबाय बिमा थाजानो लुबैयो आङो ओमफ्राय गैया मा खालामनो ओमफ्राय दायो जाबायनि दसे थांसै बांद्राय फुननाङा आरोखि ना आं ओरैनो स्लाइट जास्ट बेखौ होथेनो थाखाय खोब बारा जाबाय बियो आंनियावहाय guys दायो आङो ब्लेन्ड खालामजोबखांबाय आरोखि ना ओमफ्राय दायो फुनसै माबा फाउन्डेसन गाइस फाउन्डेसनखौबो बारा फुननाङा आरोखि ना guys दायो फाउन्डेसन होखांबाय आरोखि ना नायदो मोखाङा माबायदि नुदों सबाय बिमाखौबो नुवासै आरोखि एसेल' होखानांगौ नालाय आइब्र' खालामग्रोसै आइब्र'खौ बारा माबा खालामनाङा आरोखि एकदम गावनिनोखा बायदि खालामगोन आरोखि ना गाइस बांद्राय होयोबाथ' एकदम बांद्राय नुगोन ना आंनि राननायखौ खोनादोंना खोनायाखै I swear दानाबा आयना नांलायबो जालायबायलै गाइस जाबाय आरोखि ना आंनि थाखाय मानो होनबाथाय आंनिहाय जेबो मुसुगुरा सेभ खालामनाय गैखायामोन ना बेनिखायनो बिदि जाबाय आरोखि ना स' उफाय गैया गाइस नङाबा मावजि फुलुन बायदिसो नुदों मुसुगुरा बेयावनो जाबाय ओमफ्राय दायो फैनोसै मेगनाव एसे ओमफ्राय मेगनावहाय आङो जेबो आइसेड' होआ आरोखि ना आइसेड' होयोबाथ' एकदम मेकआप खालामनाय बायदि नुगोन ना बेनिखायनो आङो एसे ओरैनो आखाइजोंनो टेप खालामसै आरो आंनि मेगनाव जेबो फुनबाबो सिनायखाया गाइस मानो होनबाथाय मथे स' गाइस दायो मा होनोमोनलाय मुसुगुर नकलथ' होनो हायो ओमफ्राय होबा एकदम गाज्रि नुगोन ना ओमफ्राय ओंखायनो मुसुगुरखौ आंनि नेचारेल माबानोसै आरो खेबसै नै मैला जानानै दङ अरजायालै गाइस आयनाखौनो बेयावसो दोनखानोसै आं खाथियावनो र' होमबासो मिथिसिगोन आरोखि ना गाइस एसे गाज्रि जानाय बायदि जाबायलै बुस्थुआ
guys नायनो हागोन एरथिंगोन ना माबायदि एरथिंगोन माबायदि आरोखि नांलायबाय दा गोजौआव बिदिनो जायोलै आंजों आं too late guys फारसेथिं नायनो हागोन ओमफ्राय फारसेथिं नायनो हागोन आरोखि ना good guys so guys जाबाय आरो फारनैबो जाबाय ओमफ्राय गैया दाइनिखौबो एसे एसे फुननांगोन ना guys it's done ha मेगनखौ फिसासो नुबायलै guys आरो फिसासो नुबावबाय आंनि गोसोम फुननानै मेगनखौनो नुथायासै जायोलै guys so guys दायोहाय कन्टुर खालामसै कन्टुरखौबो बारा खालामनाङा दे guys फोनांज्रिदोल' आंखौ मानसिफ्रा नुजोबबायलै दिनै मानसिफ्रा बेरायनो सानबायना आंखौ देलायखाङा सानदों खोमा guys माने मेकआप लागायनाय बायदिखौनो नुवाखै आरोखि स' मोनानायजों जाबजों एकदम सिनायासै आरोथ' दायो लास्ट बेखौ नों माजों ब्लेन्ड खालामो बेयो नोंनि सायाव जाबाय आरोखि ना गाइस so guys माने बांद्रायबो ब्लास होनाङा आरोना बांद्राय होबाथ' आरो मेकआप खालामदोंखौनो सानखागोन ना बेनिखायनो जायो आरो बिदियानो so guys दायो बेबाव गुस्थिनि so guys आंनियावहाय बे मोनसे दंमोन आरोखि ना खरसाबो गैबावला so दायो बेखौ फुनग्रोनोसै बेबो लिप ग्ल'सआवनो गोलैयो आरोखि ना guys एसे माबायो बेबो एसे जोङो बेबो so guys दायो बेखौ फुनसै आरो bye guys so guys it's done mình sẽ nói với cả tôi cái saber kena ni mana saber it's done guys done कलेजाव थाङोबा ओमफ्राय बिदिनो कलेजाव थांबा बेबायदि देलायलांनो हागोन आरोखि ना गाइस नोंखौ देलायदों साननाय नङा मेकआप होदों साननाय नङा आरोखि ना एकदम ओमफ्राय आंखौ बेनो बेसे नुदों नामाथाय गाइस कमेन्ट खालामनो खिथालाय बेनो बे नुदोंना एसे सेन्स नुदों जेनेबा गाइस माने आं बहायबा थांबा बेबायदि देलायलाङा आरोखि ना एकदम आङो मेकआपजों एकदम कम्फर्टेबल नङा माने मेकआप खालामनानै आं नेचारेल फिल खालामो माने एकदम मेकआप लागायबाथाय नांलाबायदां ओमफ्राय मायाबा जाबायदां बिदि सानफ्लाङो आरो बिदि सानफ्लाङो गाइस आंनि रायलायनायखौ आं गावनो माने भिडिअआव एसे आंनि रायलायनायखौ आं गावनो फसाया गाइस मानोलाय मिथिया मानो एकदम मिक्स जानो नागिरो ओमफ्राय गाइस दायो खानायखौ एसे खालामसै मानोना रिल्स बायदिसिना बानायनांगौ बायदिसिना माने रिल बानायनांगौ खालामसै एसे देलायबाय जिहेतु ना स' खानायखौ खालामग्रोसै गाइस दायो स' गाइस दायो जाखांबाय आरो देलायखांबाय माने खानायखौ आं एकदम ओरैजाय जाबा मोजां मोनो गाइस ओरैजाय ओमफ्राय जाखांबाय आङो नै खानायखौ दोंनैल' खालामबाय आरो आं बांद्राय खानायखौ डेमेज खालामनो मोजां मोना माने गाइस मेम'निया दासो फैदों आं दहायनो लिंबाय बेखौ ओमफ्राय दासो फैबाय स' गाइस सिगांनिजों दानिजों बेलेग नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोखि ना हायदि नुदोंमोन ना मोजां नुदों मनिया बिदिनो होनखायोलै गाइस मानो मनिया बिदिनो होनखायो जिखुनु जाया ओमफ्राय नै मनिया मा आयु मालायाबो
गाइस माबोरै नुदों माबायदि नुदों गाइस कमेन्टआव खालामबानो जाबाय आरोखि ना स' नोंथांमोनहा बेबायदि देलायनो हायो आरो ओरैनो न'आव नोंनाव जा एभेलेबल दं गार्ल्सफोरनावथ' बेफोरो थाखायो सोरनावबा सोरनावबा आरोखि ना सोरनावबा गैया बाट आंबो देलाया माने इसिबां माने देलाया आंबो माने बेसेबां माने जेबो जायाखै देलायनाया जेबोआनो देलायखायाखै होनबाबो आं बेबायदिखौनो देलायबावो आरोखि ना गाइस ओरैनो थायो बहायबा थांबाबो ओरैनो थाङो आरोखि ना ओरैनो थाङो खालि आङो माबाल'लाय आं मालाबा खिथागोन आं माबायदि देलायो माबायदि देलायनानै थायो मालाबा खिथागोन आं स' गाइस नोंसोरो बेबायदि देलायनानै कलेजाव थांनो हागोन ओमफ्राय स्कुलावबो थांनो हागोन आरो जेबो नङा स्कुलावबो थांनो हागोन जेबो नङा मानोना मेकआप खालामनाय बायदिखौ नुखायाखैना मेकआप खालामनाय बायदि नुखायाना सिम्पोलसोखा एकदम नेचारेल आरोखि ना स' मा होनोमोनलाय बेबायदि खालामनानै थाङो खानायखौ हयले बेबायदि खालामनानै थांनो हादि स्कुलाव कलेजावनो थांनो हागोन जेबो नङा ओमफ्राय अहायबा अफिस थांनो हागोन आरो सोरबा अफिस खामानि मावोबा टिचारफोराबो ओमफ्राय बेनिफ्राय बांसिनबो देलायनानै थांबावोसो आरोखि ना गाइस सोरबा ओमफ्राय होनबाबो आङो बेखौनो रेकमेन्ड खालामबाय नोंसोरनि थाखाय बेनो बेस्ट आरोखि ना अहायबा थांबा देलायनो बेनो बेस्ट बिदियानो बेस्ट बेनो बेस्ट नङा बिदियानो बेस्ट स' आंथ' बेबायदि देलायखाया गाइस ना मोना जों गामिनि मानसियालाय आरो मा देलायनो ना एसे देलायनांगौबाथाय आरो बखिजागोन गामिनि मानसिफोरजों आयौ उमुग फोरला बाट गाइस गामिनि मानसिफोरनि बुंनायजों जेबो माबा लानो आरोखि ना गामिनि मानसिफोरा जाहोआना नोंसो हारसिं बायनानै देलायदों नोंसो गानदों नोंसो जोमदों स' माइन्ड खालामनाङा गामिनि मानसिफोरनि बुंनायखौ आंबो खालामा ओमफ्राय बेलेगनि बुंनाया इम्परटेन्ट नङा सेल्फ गावनो गाव इम्परटेन्ट आरो ओमफ्राय न'नि मानसिफोर एसेट्रा स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय